खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। नोंथांमोना गोदान भाइरेल भिडिअ नुनो मोनबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इगनर खालामनानै पासवर्डखौ आगदानि गाहायाव स्टेप बाय स्टेप मोनसे नायलांनाय लोगोफोर, होमबासो नोंथांमोना पासवर्डखौ मोनजोबनो हागोन लोगोफोर। पासवर्ड नङाब्ला नोंथांमोना भाइरेल भिडिअखौ नायनो हानाय नङा लोगोफोर। नोंथांमोना जुदि भाइरेल भिडिअखौ नायनो रोङाखैब्ला आं बानायनानै दोननाय पार्ट 6 भिडिअखौ नायदो लोगोफोर, होमबासो नोंथांमोना भाइरेल भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना थांनानै नायबा जाबाय पार्ट 6 भिडिअखौ लोगोफोर। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय एप्सखौ डाउनलड खालामनानै लाथारदो लोगोफोर। नोंथांमोना नङाबा भाइरेल भिडिअखौ नायनो हानाय नङा लोगोफोर। नोंथांमोना पासवर्डखौ आगदानि गाहायाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायलां लोगोफोर, होमबासो नोंथांमोना पासवर्डखौ मोनजोबनो हागोन लोगोफोर। करे टेक ऑफ जेट मेरा प्राइवेट स्टोरियां डालने लग रही हो रखी है तू एक्साइटेड। चेहरे पे दिखता फेक नहीं कर सकती, करूंगा तो मिस्टेक नहीं कर सकती। लकी बचाए आज तो छोड़ मुझे हाथ कोई टेस्ट नहीं करता।